Belun Gafrunai. Gila, oंखारदो. Gaवबाय नों गावबाय. आउट फैनाया मानो फैदों? नायलाय. सानसिमा दलर थानाय गैया. थानाय गैया. Yes, first second third position. Hot, dari fैदो. Oi, masa nawa बुङो? Oi, बिदि खारलाबाय थानो लुगैयाब्रा. Oi, फिजेनगोन नोंखौ, सेकेन्ड हरगोन. Oi, आथिङाव नङा. आखाया बाहायनो मोना. मेंबाय बियो, मेंबाय. मोनसा लोदो. दे सोरबा गाबफुजानो. दे थानो नाङा. मेंबाय दोनबिरा मेंबाय. बेबो मेंबाय. मा खारबाय थायो? ओइ दलर थानो मोना. गाबफ्रुलाय. दलर थानो मोना. खारनाङाब्रा निउटन. गाबफ्रुलायदो दि. फोजोबदो माबार गा. दोनबिर. गालाय. Second third.